मानसियानो मानसि रौता स्टेशन जा मानसिखा सब मिटिं नायग्रा बाबु रौता एनुअल कनफारेन्स नायग्रा एबसु रौता निजम्पि चेनेल खुलुमबाय अबाव स्टेशनावसो दं जा मानसिखानो रौता स्टेशनाव ट्रेना फैसिगोन ट्रेनाव थांगोन गाखोनो हागोन ना हाया Hai. Salah kan lu? Tol thade bapu. Tren fैसिगोन. Dolta. Hamba masuk. Batu dong menjauh temen. Ini batu kong này. Oh wow. Film này. Oh. खोनाया नालाय दावराव ना स्टेशनावलाय ओंखायनो जेबो बुंनो हायाखै दावराव जा मानसिखाना ट्रेन नेग्राफोरा एनुअल कनफारेन्स नायग्रा स्टेशनावसो दङ ना दावराव ओमफ्राय जेबो बुंनो हायाखै नालाय आं मानसिफोरखौ खिथिबाय दं आरो नायबाय थादो लोगोफोर ट्रेन फैबाय ट्रेनाव गासै जायगा मोनगोन ना मोना गेरेन्टि गैया जेनेबा आथिंखौबा होनो हागोन ना हाया ट्रेना गसंनो हाबानो जागोन जा मानसिखा ट्रेन मोननाय नङा हा थादो थौ ट्रेन गाखोनोसै दे Sudah kok.